हेलो एवरीवन बरायबाय दिनै गोदान भिडिअआव दायो आङो नेशनेल पार्कआव दंफैयो नै एक्चुअली अखासो ओरैबायदि हाबाय आरोना थेवबो टिए गार्डेन मा गार्डेन एसे बेरायलाबायनानै थांनोसै आङो अखा हाबाबो दाथ' आरो सिङाव हाबनो मोनखाया नालाय दा बन्द'थ'आनो ओरैबायदि अखा बोथोर नङाब्ला गोबांथार जिब जुनारफोरखौ देखायनो हागौमोन गान्दा मैदेर बेबायदिनो हाग्रायाव जिखिनि जिब जुनारफोर दङ देखायनो हागौमोन आरोना ओमफ्राय दाथ' बन्द' जाबाय नालाय दैज्लां बोथोरनि थेवबो बिनि राउन्डखौनो ओरैनो जास्ट भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै थांनोसै आङो फैबाय जेला आरोना अब्ला नायलांफाबाय थादो जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो बिसोरो आरोना दा बेयाव स्टप आरोना नै ओमफ्राय नैबेनो मानास नेशनेल पार्क आरो दा बेनिफ्राय जिपसि लानानैसो थांनांगौ जायो ओरैहाय ओमफ्राय दाथ' बन्द'थ' ओमफ्राय दा अखा बोथोरावथ' आरो सोर थांनो ओमफ्राय थेवबो बाहायग'फ्रा दंसनबायोब्ला गोबांथार जिब जुनारफ्रा खाथियाव फैनानै थाफैयोनो बे सेरावनो नुयो आरोना माखासे मैदेर मै बायदिसिना जिब जुनारफ्राखौ आरो ओमफ्राय दा जोङो ओरै थांनोसै ओरैहाय सेर थांनोसै आरोना ओमफ्राय बेयावनो फैयो जाहैदों माजे समाय बेबायदिनो गान्दा बायदिसिनाफ्राबो ओमफ्राय बाहायग' दंबा नुनोबो हागौ ओमफ्राय बेथ' फुरा मैखोम टिए गार्डेन जाहैबाय नै ओरैबायदि गिदिरखा बे टिए गार्डेना जैया मैया आरो नुस'हायि ओरैबायदि टिए गार्डेन बियो साहा बिफां गोजा ओमफ्राय हनै मस्ला बिफांबो दङ आरो बेबायदि आरो ओमफ्राय दा ओरै सिदा थांनोसै जोङो ओमफ्राय बेयावनो बाहायग' दंब्ला जिब जुनारखौबो नुसनलांनो हागौ आरो दा नै बेबायदि आरो बेफ्रावनो फैयो मैदेरा ओइला गान्दाया हनै ओइला गान्दा र' ओइला गान्दा हनै नुबायानो दा र' आं जुम खालामनानै देखायनोसै ओंखारनानै र' दोनथ'दो नायखानोसै आङो खाथियाव आयु गान्दाया हनै बैनो मैदेरा ओमफ्राय ओइला मैदेर वा दा लोगोफोर नै गान्दाया बेयावनो दं आरोना नै एला गान्दा नै वै गान्दा ओरैबायदि नै ओइला गान्दा ओमफ्राय बेजों लोगोसे मैदेरा बै खायसे दं आरोना नै गोसोमल' नुहुरो गोजानथार एसे दा मोजां नुहुरा आरोना नै गान्दाथ' बेयावनो दंफैयो नै मानै दा बेबायदि आरो दा नुफैमारबाय आरो फाइनालि नै गान्दाया हौरै जागासिनो दङ नै बा एसे गोजानाव नालाय जुम बोनाय हिसाबैहाय बारा मोजां नुहुरनाय जायाखिसै आरो दा बेबायदि आरो गान्दाया नै ओमफ्राय नै बेबायदि थार होजोबदों आरो फुरा बेबायदि ओरैबायदि ओमफ्राय जों बिजों थांनोसै आरो अखाबो ओरैबायदि हादोंना नै ओमफ्राय गान्दायाथ' नै जि साइज होमबा मैदेराबो बेयावसो दं हनै मैदेरा थोद मैदेराखौथ' सिनायहराखिसैनो नै बै मैदेर दे बे गोसोमा हनै एसे जुम बावनो आङो ओइला मैदेर हनै नैबे गोसोमा मैदेर दे नै बेबायदि आरो मोजां सिनायाखिसै नैबे बे मैदेर आरो खाथियाव फैबा हामगौमोनलाय एसे गोजान जायो हनै ओमफ्राय नै बेनो गेट आरो नै बेबायदि दं नै बेयावहाय माने आर्थिं आरो बारनो हायिनि ओइला गान्दा हनै दा बेबायदिनो नायफैयो आरोना नै बेटारि गारि मा गारि फैनानै नायहरो आरो नै दा खाथियावनो न' दं नै बेबायदि ओइ गान्दा रायन' नाहरनाया जालायखायो हनै हाथी আছে ওই যে হাতী কিমান মানুহ চাইছে আপুনি চাই কিনে দেখা কিমান মানুহ চাই নাইছে আমাৰ এইখিনি জায়গা আপুনি दा बेबायदि नायफैयो आरोना नै खाली बेबायदि आरो আমি ওলাম দে টুরিয়া দি রাখছিবে এইটো আপোনালোকে চাওক এয়া আমাৰ কালপানী চাপাতি বগান কয় এইটো গন্ডাৰ হাতী বাঘ বালক সব আছে এই যে আইবা পাৰে তাহলে আপোনালোকে এটা ভিডিও চিডিও কৰিব পাৰে চাব পাৰে আপোনালোকে ভাল লাগিলে আহিব दा बे गासैबो मानास नेशनेल पार्क जाहैबाय नैबे गासैबो बाउन्डारि दंजोबो नै बेबायदि आर्थिं होजोबदों आरोना जाहाथे जिब जुनारफ्रा बारनो हायिनि बायदि ओमफ्राय नैबेयावहाय फरेस्ट गार्डफोर थायो दा बे ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे
बिखि दै जाहैबाय मानास रिभार दा बेबायदि दं आरो नैबेयावहाय ओमफ्राय नैबे दैया देरदों दै दा बेनो जादों जाहैबाय बिखि दै आरो बहुद गिदिर देरो नै दा देरगासिनो दङ ओमफ्राय फ्रायहिन ओरैहाय साहाथिंजाय बेबायदिनो दैलाम सेरफ्रावहाय बेबायदि पिकनिक जायो आरोखि साइसा दा बेफोरबायदि दखान दंलाबायो नै बेयावहाय बेबायदि आरो दा दैलांखाय बन्द ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे लन्च दं आरो नै पाम्पिं मथा मथि बैयावहाय मोनसे पाम्पिं दङ नै पाम्पिंजों खारो आरो दा बेबायदि आरो दैया देरदोंआनो ओमफ्राय ओरैथ' न' गैला जाहैबाय फुरा हाग्रा गोजासै दा जों थांबाय थाला आरो सिङावहाय दा अखा बोथोरखाय उनफ्राव थांनोसै आरो बेयाव दं जाहैबाय पानिपुरि नै बेबायदि आरो दा अखा हादों दै टिया गार्डेन गोजा बे गासिबो नै ग्रिन रोमै गासिबो टिया गार्डेन गोजा साहा बागान गोजा साखाथियावनो फेक्टरि दंबायोसोनो साहा फेक्टरि दं बे फेक्टरि जाहैबाय नै ओमफ्राय बेफोरो गासिबो रिजर्ट गोजा नै जायफोरा नेसनेल पार्कआव फैयो बेफोरबायदि रिजर्टआव हर थाफैनो हागोन आरो बहुद गिदिर दं आरो रिजर्टफ्रा दा गिदिंलांसिगोन जोङो ओमफ्राय नै नायदो बहुद गिदिर रिजर्ट दं आरो ना नै बेयावहाय बेथ' वाल गोजा जाहैबाय नै वाल थाजोब्बाय दा बेयावहाय आरो नै बेफोरबायदि बहुद गोजाननिफ्राय फैनानै थाफैयो फरेनारफोर माबाफोर फैनानै थाफैजोबो आरो ना नै फाइनालि दायो बियो बाक्सानि सालबारि आरो ना पवित्र मेडिकेल स्टोर बियो सालबारि आरो दा बेनो जादों जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारि कलेज आरो नै दा बेनो नै कलेजआ सालबारिना दा बेफोरबायदि आरो ना नै ओमफ्राय नै बियो कलेजनि गार्ल्स हस्टेल जाहैबाय बैबो हनै ओमफ्राय नै बेबो आरो नै बेनो जादों जाहैबाय बाक्सा सालबारिनि मडेल हस्पिटाल जाहैबाय नै बेनो आरोना मडेल हस्पिटाल